हेलो फ्रेंड्स बरायबाय चेनेलाव फिन खनसेबाव दायो मोनसे बिग आपडेट जायफ्रा टेट एग्जाम होगोन एबा नोंथांमोना टेट होनो लादों बा नोंथांमोना डिप्लोमा नांगौ बे भिडिअ नाय आरो एसेबां नोंथांमोना क्लियर जागोन आरो जायफ्रा गोदान स्टुडेन्ट्स जोबोद मोजां बेनो चान्स नोंथांमोना आपकामिंआव साख्रि लानो दा गोबाव खालामा जोङो बिटिसिआव गोदान फोरोंगिरि मासनि सायाव गोबां सावरायबाय आरो लोगोसे प्लास पॉइंट बेनो सीटेट फैदों आरो दा डिप्लोमा कोर्स फैदों नोंथांमोननि D.EL.ED दङ दा बेनि सायाव जों सावरायगोन बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायबानो जाबाय अफिशियेल सिलेबास गोरोबोना गोरोबा बेनो जाबाय सीटेट एग्जाम आसाम स्पेशल टेट एग्जाम बर' मिडियामनि थाखाय फैगासिनो दङ दा बर' मिडियामा जोबोर मोजां चान्स नोंथांमोना खाबु मोननो थांगासिनो दङ दा गोबाव खालामा जों थांनो मोनसे पर्टेलाव तो दायो जों फैबाय बेनो जाबाय सेंट्रेल टीचार एलिजिबिलिटी टेस्ट एबा सीटेट एग्जामिनेशन बिनि अनलाइन एप्लाइआ जागासिनो दङ दा जायफ्रा एप्लाइ खालामबाय मोजां जाबाय आरो जायफ्रा खालामाखै थाबैनो खालामना लादो नैबे एप्लाइ फर सीटेट सेप्टेम्बर एग्जामा जोंहा जागोन 6 सेप्टेम्बराव दा गोबां टाइम दङ स' गोबां टाइम दङ बेखायनो नोंथांमोना स्टेप बाय स्टेप मबाइलावबो एप्लाइ खालामनो हायो बावहाय दा बेखौ होनोबा नोंथांमोना मा खालामनांगोन बेनो जाबाय डिप्लोमा नांगोन जेरैहाय नोंथांमोना BA थानांगोन एबा D.EL.ED नोंथांमोना थानांगोन दा बेनि गेजेराव बबेखौ लानो हायो नोंथांमोना लाबानो जाबाय दा जोङो डिप्लोमाखौ जों नायग्रोनो बेसेबां लास्ट डेट माब्ला एग्जामा बोरै जागोन सिलेबासा मा दङ बेखौ दोनखाबाय अब्लाबो जोङो अफिशियेल वेबसाइटआव जोङो नायगोन अके दा बेखायनो आं फैबा आसामनि अफिशियेल वेबसाइटआव D.EL.ED नोंथांमोना लानोबा बेनो जाबाय निउ रेजिस्टारा बावहाय क्लिक खालामनांगोन अके दा बाव क्लिक खालामबा नोंथांमोना मोनगोन स' बिनि नोंथांमोननि लास्ट डेटआ 10 जुन अके 10 जुन आरो बे एग्जामा नोंथांमोना 2 जुलाइआव जागोन आरो बे एग्जामा माजों जागोन गोबां कमेन्ट्स खालामगासिनो दङ इंलिसजों जागोन अके स' इंलिसजों जागोन नाथाय बर' पेपारा बर'जों थागोन आरो दा बेखौ नायोबा सिलेबासखौ जोङो नायनांगोन दा बेयाव एन्ट्रेन्स एग्जाम होनांगोन जायफ्रा बे कर्सखौ लागोन 2 इयार्स डिप्लोमा एबा 4 सेमिस्टार थागोन नेगेटिभ मार्क्सआ बेनो जाबाय 0.25 दङ मानसियाबाथाय 1 मोनगोन ब्लेकजों लिरनांगोन बा ब्लुजों नोंथांमोना लिरनांगोन दा सिलेबासखौ नायना ला जायफ्रा एन्ट्रेन्स एग्जाम होगोन बेखिनिया फैगोन नै तो सेक्सन 1 आव 35 मार्क्स दङ साबजेक्ट दङ ABCD बेखौ नायना ला बेनिफ्राय सेक्सन 1 नि कन्टेन्ट्सआ बेनो नै बेखौ फरायबानो नोंथांमोना एन्ट्रेन्स पास जानानै एडमिसन मोनगोन आरो सेक्सन 2 होनोबा बावहाय दङ 65 मार्क्सनि दङ बिथिंहाय साबजेक्ट दङ बेखौ नायना ला आरो बिनि कन्टेन्ट्सआ बेनो बे PDF फाइलआ दङ डिसक्रिप्सनाव नोंथांमोना लिंकआव थांनानै डाउनलड खालाम दा बेखौ डिप्लोमाया जोबनाय लोगो लोगो नोंथांमोना मा आं खोन्थानाय बेनो जाबाय सीटेट एग्जामखौ नोंथांमोना नेक्स्ट इयाराव होनो मोनगोन नेक्स्ट इयाराव जुदि नोंथांमोना फैयोब्ला एबा नेक्स्ट लेभेल फैयोबा नोंथांमोना मोनगोन नाथाय सीटेटआ बोसोराव खननै जायो नेक्स्टनिखौ लोगो मोननाय नङा मानोना नेक्स्टआव कर्सआ बियो जोबहैनाय नङा नालाय जायफ्रानोखि दायो डिप्लोमा लागोन दा जोङो बेक थांनानै दा जोंहा सीटेटआव जोङो फैयोबा अके सीटेटनि सिलेबासखौ जोङो नायनो हागोन दा नायदो नै सीटेट एग्जाम दा बे सीटेट एग्जामा 6 सेप्टेम्बराव जागोन अके आरो नेक्स्ट इयार जुलाइआवबो जायो आरो दा बेखौ जेनोखि डिप्लोमा दायो लागासिनो दङ जुदि कर्सआ कमप्लिट जायोबा नोंथांमोना नेक्स्ट इयार सीटेटखौ होनो मोनगोन जुदि देग्लाय होनो मोनाबाबो दा बिनि एग्जामा पेपार 1 and 2 दङ जाना जाबाय नोङो LP आरो UP आवबो नोङो एप्लाइ खालामबा पेपार 1 आरो 2 दङ आरो जुदि केन्डिडेट्सआ बारा जायोब्ला बेखौहाय जोंहा 6 सेप्टेम्बराव एग्जाम जानो गोनाङा 5 तारिखआवबो जागोन आरो बावबो जागोन 5 सेप्टेम्बरावबो माने एडभान्स लागोन माने साननै लानाय जागोन बेखौ बुंदों आरो देग्लाय स्टुडेन्ट्सआ बारा जागोन मानोना सीटेट एग्जाम पास जाबाथाय BTC आव मोजां खबर पस्टिं जागोन जोंनि BTC नि आन्डाराव जोंहा NB दङ बेनिफ्राय KB स्कुल दङ बावहाय गोबांथार बर' मिडियामनि बर' साबजेक्टनि फोरोंगिरि दायो लागोन मानोना देग्लायसो फार्स्ट साबजेक्ट बर' साबजेक्टआ हाबबाय कम्पालसरि बेनो जाबाय सेन्ट्रेल स्कुलाव अब्ला गोबां फोरोंगिरि भेकेन्सि दङ आरो बे खामानिखौ मावदों बर' साहित्य आरो एबसुआ बे खामानिखौ मावनानै जोबोर बाख्नायथाव खामानिखौ मावनो हाबाय गोबां नाजादोंमोन दा बे जोबोर मोजां जोंनि बर' मिडियामनि स्टुडेन्ट्सनि थाखाय बेनो गल्डेन चान्स नोंथांमोना सेन्ट्रेल लेभेलाव साख्रि लानो आरो बिनि सेलारिया फार्स्टआवनो 45,000 निफ्राय जागायखागोन जेब्ला नोंथांमोना साख्रि मोनो सेन्ट्रेल लेभेलाव दा आं बे भिडिअ खालामनाय जाहोना बेनो स्पेसियेलि फर आवर बर' मिडियाम्स माने जेनोखि बर' मिडियामनि स्टुडेन्ट्सफोर दङ नोंथांमोना सीटेट पास खालाम सीटेट पास खालामबा नोङो बेनिफिट्सआ माने ट्रिपल मोनगोन जेरै फार्स्टआवनो आसाम टेटआवबो नोङो
एलिजिबल जागोन माने CTET पास जाबाथाय नोङो आसाम टेटआ बावबो चान्स मोनगोन BTC टेटआ नों बावबो चान्स मोनगोन बेनिफ्राय CTETआवथ' मोनखाबायानोसै गासै खनथाम नोंथांमोना चान्स मोनगोन आरो बे CTET पास जाबाथाय बे सार्टिफिकेटआ भेलिडिटिया लाइफ टाइम बेयो टेम्परारि नङा नोंथांमोना गोल्डेन चान्स लाबाय थानो हागोन नेक्स्ट लेभेलाव काट अफ लानानै बेखायनो मोजां मार्क्स लादो बेनिफ्राय साख्रिखौ नोंथांमोना लानो हागोन आरो CTET एग्जामनि सिगां माने बे CTET एग्जामा 6 सेप्टेम्बरावसो नाथाय बिनि सिगां जुलाइ आरो आगस्टआव बेनो जाबाय आसाम स्पेशल टेट बर' मिडियामा बियो एग्जामा कन्डाक्ट जानो फैगासिनो दङ आरो बे जाबाय नन BTC अके नन BTC आव आसाम स्पेशल टेटआ पस्टिं जाहैगोन नाथाय CTET पास जाबाथाय नोंथांमोना BTC आवनो लकेलावनो पस्टिं मोनगोन BTC ना मानोना पस्टआ ओरैबादि बुरजा दङ आं गोबां खबर लाबाय जे सेन्ट्रेल स्कुलाव गोबांथार माने फोरोंगिरि दङ दानिया CTET एग्जामनि फिसा जाहैबाय गांसे पेपार होयोबा एबा LP आवल' बा UP आवल' होयोबा नोङो 500 पे खालामनांगोन जुदि मोननैबो नोङो एग्जाम लिरगोनबा 600 आवनो गगोन आरो माने खम सेन्ट्रेल लेभेला नाथाय जोंनि स्टेटआ एसे बारा जायो डाबल पेमेन्ट खालामनांगौ जाहैगोन दा बेखौ जों मिथिबाय आरो बे एग्जामा अनलाइन नङा दे अफलाइनसो एग्जाम जागोन बियो दानिया CTET एग्जाम होनोबा आसाम स्पेशल टेट एबा BTC टेट एग्जाम होनोबा नोंथांमोननि सिलेबासखौ बेखिनियाव नायनांगोन गासै 150 जायो अलमस्ट सेमानो नोंथांमोननि बेवहाय चाइल्ड डेभेलपमेन्ट एन्ड पेडागजि दंखायो मार्क्सआ जाहैबाय 30 कुइसन गोजा मेथ्स दङ EBS दङ लेंगुवेज 1 कम्पालसरि बर' साबजेक्टआ नोंथांमोनाव थानांगोन बेखौथ' मिन्थिखागौ नङा होमबा बेनिफ्राय क्लास 12 जा एबा 10 जा बेनिफ्राय लेंगुवेज 2 कम्पालसरि बेबो दङ आरो गासै 150 मार्क्सनि बेवहाय नोंथांमोना मोनदों दा क्लास 1 to क्लास 5 बेयो एन्ड नेक्स्टआव जों थांबा एग्जाम माने जोंहा कड नाम्बार थायो स' बे कड नाम्बारा जोंनि बर'आ 21 आव दङ स' बेखौ नोंथांमोना जाहाथे नायो एन्ड क्लास 6 निफ्राय क्लास 8 होनोबा बेवहाय 150 दा बेनि सिलेबासाबो नोंथांमोना आसाम स्पेशल टेटआव खामानि होगोन BTC टेटआवबो खामानि होगोन आरो नैबे CTETआवबो खामानि होगोन गासैबो गोरोबखायो नोंथांमोना मोजां फरायबानो बेवहाय माने जाहैगोन आरो दा बे क्लासनि जेनोखि गथ'फोरनि बैसोआ 11 निफ्राय 14 इयार्स जायो बे क्लास 6 निफ्राय क्लास 8 लेभेला दा बेखौ जों मिथिबाय बेनिफ्राय 16 इयार्सआव मेट्रिक एग्जामखौ होनो मोनो दानिया बिनि खमबा होनो नागिरा दा बे कडाबो 21 आव दङ बे जाबाय लेंगुवेज कड नाम्बारा बेखौ अनलाइन खालामनायाव जाहाथे नोंथांमोना मोजां सेलेक्ट खालामो मानोना जोंहा बर' साबजेक्ट लिरनायनि बाथ्रा दङ दा बेखिनि आइ होप नोंथांमोना बुजिबाय बे जाबाय टेट लाइननि जायफ्रानोखि इन्टारेस्टेड दङ नोंथांमोना CTET एग्जामबो होथार आरो जेनोखि डिप्ल'मा गैया नोंथांमोना दा जेनोखि D.EL.ED ओंखारगासिनो दङ एन्ट्रेन्स जागोन दा बेखौबो नोंथांमोना जाहाथे होनानै नेक्स्ट लेभेलाव CTET खाबुखौ लानो हायो